खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ 134 थि 2025 नि दुरान कापनि गिबि खेबनि थाखाय क्वार्टार फाइनालसिम सौहैनो हानाय बड'लेण्ड एफसीआ गाबोन 16 आगस्ट खालाराव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीनि हेंथायै थामहिनबा निउ एफसीनि हेंथायै नारा-नाथा जुजिलायनाय जागोन। रायजोफोर बे बाराव बड'लेण्ड एफसीआ नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीखौ फेजेननो हागोन ना हाया आरो जुदि फेजेननो हायो अब्ला गल मोनबेसे सोनानै देरहासार जानो हागोन एबा फेजेननो हागोन बड'लेण्ड एफसीआ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीआ बेसेबां गल होनो हागोन फारसेथिं जोंनि बड'लेण्ड एफसीआ गल मोनबेसे सोनो हागोन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। नैथि खौराङाव दङ तामिलनाडुआव सोमजिदों मोनसे इनाय बुथारनाय जाथाय। सासे स्पेशल साब इन्सपेक्टरखौ अनागारियै बुथारनाय सन्देह खालामनाय जादों। जाय जाथायखौ लानानै समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबां खेब सावरायजादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बुथारग्रा दायनिगिरिखौ सन्देह खालामनायाव रुवाजों गाग्लोबदों नाथाय बुथारग्रा दायनिगिरिखौ दासिमबो हमनो हायाखै। बे जाथाया तामिलनाडुनि चिकनुरनि उपारु दैसानि खाथियाव जादोंमोन जाय जाथायखौ लानानै दासिमबो समाजारि बिजोङाव सावरायजादों। बे जाथाया थांनाय माखासे सान सिगाङावनो जानानै थांदोंमोन नाथाय दायनिगिरिखौ दासिमबो पुलिस बिफाना नायबिजिरनायखौ जागायदों। थामथि खौराङाव दङ एखे कालारावनो रिलिज जानानै थांनाय बलिउडनि वार 2 सावथुन आरो खोला भारत एबा साउथ इन्डियानि कुली सावथुना गोबां सावथुन नायगिरिफोरखौ गोसो बोहोनो हादों आरो बक्स अफिसाव गोबां करोड़ रां आरजिनो हादों। मोन्नैबो सावथुना मुंदांखा बलिउडनि फावखुंगुर ऋतिक रोशन आरो टाइगार श्रॉफनि थांनाय 2019 मायथाइयाव वारनि सेथि खोन्दोआ रिलिज जानानै थांदोंमोन आरो गोबां नायगिरिफ्रा वारनि सेथि खोन्दोखौ नायदोंमोन। फिन आरोबाव दायो रायजोफोरनि अनसायनायखौ मोननानै आयान कुमारजीनि डिरेक्शन खालामनाय आरो आदित्य चोपड़ानि स्टोरी लिरनायाव दिहुनजानाय वार 2आ मैया रिलिज जानायनि गिबि दिन्थिनायावनो गोबां करोड़ रां आरजिनो हादों जेराव वार 2 सावथुनाव गाहायै फाव खालामदों ऋतिक रोशन, तेलुगुनि सुपारस्टार फावखुंगुर जूनियर एनटिआर, फावखुंग्रि कियारा आडवाणी, अनिल कापुर आरो बे सावथुना साननैनि गेजेराव गासै भारतआव 134.43 करोड़ रां आरजिनो हादों आरो गुबुन हादोरनिफ्राय 68.72 कौटि रां आरजिनो हादों। साननैनि गेजेरावनो 203.15 करोड़ रां आरजिदों बक्स अफिसाव। बेराफारसेथिं सुपारस्टार रजनीकान्तनि मुभि एबा कुली सावथुना साननैनि गेजेराव 265.18 करोड़ बक्स अफिसाव रां कालेक्शन खालामनो हादों। ब्रैथि खौराङाव दङ बर' ओनसोलाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ मोजां मोननाय अनसायनाया गासै बिटिसि ओनसोलावनो बिपिएफ दोलोखौ अनसायनायनि दोहौ नुनो मोन्दों। बेबायदिनो एमसिएलए दनेश्वर गयारीखौ फिन देरहासार खालामबावनो थाखाय बिपिएफ दोलोआव लैहोर लैहोर फैनानै मदद होफैदों। 11 नं बावखुंग्रि बियाबनि एमसिएलए दनेश्वर गयारीखौ देरहासार खालामनो थाखाय बिपिएफ दोलोआव लैहोर लैहोर फैनानै मदद होफैदों। 11 नं बावखुंग्रि बियाबनि एमसिएलए दनेश्वर गयारीखौ देरहासार खालामनो बाटिपारा प्राइमारिनि सिङाव थानाय जयपुर गामिनि इउपिपिएल आरो गोदान भटार्सफोरा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ फिन सोरखाराव लाबोफिननो थाखाय बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैदों। क'क्राझार जिल्लानि 11 नं बावखुंग्रि बियाबनि बाटिपारा प्राइमारिनि इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारखौ दुखु मोननानै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआव सा 150 सुबुंफोरा बिपिएफ दोलोनि आसार खान्थिखौ मोजां मोननानै एमसिएलए दनेश्वर गयारीजों बिपिएफ दोलोआव जगदान जाफैयो। 79थि भारत उदांस्रि सानखौ क'क्राझारनि पर्बतझरायावबो खुंफुंदों। दिनै खुंगा 79थि भारत उदांस्रि सानखौ क'क्राझार जिल्ला पर्बतझरा हालामनि सिङाव थानाय काजिगाव गार'पारानि गेवलां गेलेग्रा फोथाराव मेहेरगोनाङै फालिदों। बे हाबाफारियावनो पर्बतझरा दालाइ खोन्दोआरि मावख'गिरि साब डिभिजनेल अफिसार लाउरेम्बाम नेल्सन मांगांसाया बाहागो लाफैनानै दिनै फुंनि 8:45 रिंगायाव मुंख्लं खाम्फायाव बिबार बावखांनानै फुंनि 9 रिंगायाव हादोरारि एबा माहारियारि फिरफिलाखौ बिरहोयो। लाउरेम्बाम बिथांजों लोगोसे पर्बतझरा जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि प्रसेन कुमार ब्रह्म आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनैनि बे उदांस्रि सानाव बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनांसिन खालामो। दिनै 79थि भारत उदांस्रि सानाव बर'नि बयजोंबो मिथिजानाय फावखुंग्रि आरो आसाम पुलिस कनस्टेबलआव खामानि मावबाय थानाय एबा जब मावबाय थानाय रिंकी ब्रह्मखौ
पुलिसनि इउनिफर्मजों पस्ट होनाय नुनो मोन्दों गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों। सिन्धु दै गोरोबथानि सायाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि गोख्रों थांखि। 79थि उदांस्रि सान फालिथाय समाव पाकिस्तानखौ लाल किल्लानिफ्राय गोख्रों सांग्रांथि होदों। बिथाङा बुंदों दि थै आरो दैया जयै बोहैनाय नङा, उदखारिफोरनि सायाव गोख्रों आखु दिन्थियो आरो अपारेशन सिन्दुरनि जोहोलावफोरखौ सेल्युट लायो। फोरमायथिनाय बायदिब्ला भारतआ 79थि उदांस्रि सानखौ हादोर अनफावरि आरो गोसो गुदुंजों फालिनाय जादों। राजधानी दिल्लीनि लाल किल्लायाव खुंजानाय गाहाय हाबाफारियाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फारियै 12थि खेबनि थाखाय फिरफिलाखौ बिरहोदों आरो हादोरनि नोगोरारिफोरखौ सोमोन्दो लानानै बिबुंथि होदों। बे खेबाव बिथांनि बिबुंथिया जर'खायै हायुङारि रैखाथि अपारेशन सिन्दुर, रांखान्थियारि जौगाथाय आरो सिन्धु दै गोरोबथानि सायाव। गावनि बिबुंथियाव गाहाय मन्थ्रिया सिन्धु दै गोरोबथानि सायाव मोनसे गोख्रों गसंथादोंमोन। बिथाङा बुंदों दि हादोरा दायो थिरांथा लाबाय, थै आरो दैया जयै बोहैनाय नङा। भारतआव ओंखारनाय दैफोरनि दैया दासिमबो पाकिस्ताननि फोथारफोराव थांगासिनो दं, जेराव जोंनिनो आबादारिफ्रा दै गैयाजासे जुजिलायगासिनो दं। हिन्दुस्तानी मोनथाय हिन्दुस्तानी नोगोरारिफोरनिल' दैया। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया उदखारिफोरनि जेंनाखौ लानानै पाकिस्तानखौ गोख्रों सांग्रांथि होबावदों। बिथाङा बुंदों दि भारतआ उदखारिफोर आरो बेसोरखौ मदद होग्राफोरनि गेजेराव जेबो फारागथि लाबोनाय नङा। सानैबो सुबुं माहारिनि सुथुर आरो हादोरा परमाणु हाथियार सिगिनायफोरखौबो गोख्रोङै फिनजाथाय होगोन। आरो जुदि सुथुरआ इयुनाव माबाफोर गाज्रि खामानि मावनो नाजायो, अब्ला जों बेनि सायाव गोख्रों फिननाय होगोन होननानै बुङो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया। मोनसे दुखुनांथाव खौरां। दासान्दि गोबां ओनसोलावनो मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजि जानायखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनबाय थागासिनो दं आरो गोबां खेब खोनानो मोनबाय थादों, जेराव हाग्रानि मैदेरा जाग्रा आदार नागिरनानै फैनानै सुबुंफोर थानाय ओनसोलाव एबा थाग्रा ओनसोलाव हाबनानै आबाद फोथार, बारि बागान, न' बांफोरखौ खहा खालामनायजों लोगोसे मानसिफोरनि जिउफोरखौबो खहा खालामलांगासिनो दं। बेबायदिनो तामुलपुर जिल्लानि सेसापानि पलासगुरियाव हाग्रानि मैदेरा समबार बसुमतारीनि न'खौ इन्जुरखौ गाफायनानै गालांदों। नाथाय खाफाल गोनांदि मानसिफ्रा जेबो जादिया। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्लानि सेसापानि ओनसोलाव मैदेर आरो सुबुंफोरनि गेजेराव दावहा जानाया गोदान बाथ्रा नङा। पागलादिया दैमानि साखाथियाव गोबाव समनिफ्रायनो फैनानै थाफैनाय हाग्रानि मैदेरा गोबां ओनसोलफ्राव न' सिमफायनाय, आबादथिलि, मानसिनि जिउ खहा खालामलांनाय जाथायफ्रा जाबोबाय थादों। बेबायदिनो थांनाय हरनि 12:50 समाव तामुलपुर जिल्लानि समबार बसुमतारीनि न'नि इन्जुरखौबो गाफायनाय समाव गुबुन गंसे न'आव समबार बसुमतारीनि बिसि सुकुश्री बसुमतारी आरो बिथांजोनि गथ'फोरखौ लानानै उन्दुनानै दंमोन, जेराव मानसिनि फारसे जेबो खहा जायाखै होनना फोरमायथियो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।